खुलुमबाय रिलाइभ निउज 24 नि स्टुडिअ आं अन्जु ब्रह्म दिनै मोनसे मिन्थिनो गोनां बाथ्राफोरखौ सासे गेदेमानिफ्राय रायजोफोरनो मिथिहोनो आवगायदों। बे गेदेमानिफ्राय मिन्थिनो गोनां बाथ्राफोरखौ दिनै जों मोनथिनानै लागोन सोंनाय फिननायनि गेजेरजों। बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लानाय मानास सेरफां बियाबनि बिजाथि सुरेश दैमारिनिफ्राय। गिबियाव सासे बिजाथि हिसाबै बिसायख'थिनि थाखाय बेसेबां आवगायनो हाखो होननानै सोंनायाव दैमारि बिथाङा गावनि देरहानायखौ रोखा जाबाय होननानै फोरमायो। सिगाङावनो आङो रिलाइभ निउज 24 नोंथांमोननि चेनेलनिसिम गोसो गोरबोनि गाहाम हामलायथि बावबाय। फैगौ जिथु 10 थारिखआव बिटिसि इलेक्सन जानो थांगासिनो दङ, बेवहाय जोङो फुराफुरि साखाफारा जाबाय जे मानास सेरफां समस्तियाव जोंनि देरहानाया स्पष्ट जानानै दङ। जोङो खमसे खम 20,000नि बांसिन भट लानानै देरहानो थांगासिनो दङ। बेवहाय खुनु मोनसे बिजेपि बा बिपिएफ बे मोननैबो जोंनि थाखाय फेक्टर जानाय नङा। जोङो गोबां भटआव देरहानो हागोन। बिथांजों सोर सासे बिजाथिया खाथिसिन कन्टेस्टआव फैगोन होनना सोंनायाव बिथाङा गावजों रावबो कन्टेस्टआव फैया होननानै बुङो। कन्टेस्टनि बाथ्राथ' जोङो दासिम लायाखै, खारन गोबां डिफारेन्सआव जिहेतु कन्टेस्ट माबाया जागोन, प्रतिद्वन्दिता जागोन। बेखायनो बिथांमोना बिजेपियानो जा बिपिएफआनो जा बा अनाबर'नि जायफोर केन्डिडेट जा बिसोरो 20,000नि गाहायावसो बिसोर भटखौ मोनगोन। जोङो 20,000नि बांसिन भट मोननो थांगासिनो दङ। बेखायनो कन्टेस्टनि बारा इसेबां बेबायदि फैनाय नङा। बिपिएफआ बिथांखौ प्रमदजों बिजेपिनो फानजानाय बिजाथिसो होननायनि सायाव बिथाङा फिननाय रावै बिपिएफखौ थगायसुला होननानै बुङो। बेथ' मिसानि अपप्रचार मोनसे माबा जाहैबाय। बिपिएफआ दिनैहाय रायजो राजाफोरनि सिङाव हाबनो थाखाय खुनु मोनसे खाबु मोनाखै। बिनि थाखायनो बिथांमोना दिनै जेनगोनखौ मिथिखानानै जोंखौ मोनसे बांसावनाय भाषा बुंदों। बबेबा बुंदों 15 कौटि, बबेबा 10 कौटि, बबेबा 6 कौटि, 4 कौटि बेबायदि लादों होननानै बिथांमोना फानबाय होननानै जोंखौ माने गाज्रि फोसावदों रायजो राजाफोरनि सिगाङावहाय। नाथाय बियो बिथांमोना जिबायदि माने माबाखौ षड़यन्त्रखौ खालामदों, बियो बुंनो थाङोब्ला माइनाससो जादों। मानास सेरफां बियाबनि जेंना आरो सुस्रांनायनि थाखाय सोंलु सोंनायाव बिथाङा 17 बोसोराव बिपिएफआ मावनो हायै हाबाफोरखौ 5 बोसोरावनो मावनो हागोन होननानै बुङो। मानास सेरफां समस्ति हिसाबैथ' 17 बोसोरा बिपिएफनि सिङावनो दङमोन। बेवहाय खुनु मोनसे उन्नति जायाखै। दिनैहाय सा ओनसोलाव थानाय हाग्राजों नांजाबनानै थानाय जितु मानास हाग्राजों नांजाबनानै थानाय एरियाफोर, बेवहाय फेन्सिंनि बेब'स्था खालामनांगौमोन। बिथांमोना खुनु मोनसे गुरुत्थ' होआखै। सानफ्रोमबो मैदेरनि उपद्रब जायो, बोसोरफ्रामबो 6 7 जन मानसि फुथारो। नाथाय बिनि माबायाव जेबो नोजोर होनाय जायाखै। बिथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै। बिनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा खुद्रिदों। बेजों लोगोसे सा ओनसोलाव जितु हाग्राजों नांजाबनाय गामिफोर, बेवहाय दैनि समस्या दङ, दै लोंनायनि समस्या। गंसे गामिया गंसे खुवाजों सोलिनांगौ जादों। दिनैहाय बिनि खुनु मोनसे बेब'स्था लानाय जायाखै। गंफा गंनै जदिअब्लाबो माने बेवहाय पाब्लिक हेल्थनिफ्राय स्किम लाबोनानै बिथांमोना खामानि मावदोंमोन। नाथाय बियो खालि माने बिनिफ्राय फैसा बख'नानै जानायनि मोनसे माबाल' जादों, स्किम जादों। बेवहाय रायजो राजाफ्रा दै मोननो हायाखै। बेजों लोगोसे समस्या हिसाबै लामा दालांनि बाथ्रायाथ' थाबाय। स्कुलफ्राव दिनैहाय प्रभिन्सियेल माखासे भेन्सार स्कुलफोर दङ, बेखौ बिथांमोना खुनु मोनसे बेब'स्था लायाखिसै। बिनि सोलोंथाइनि जिथु बिथिं, बेवहाय जोङो खामानि मावनाय नुनो मोनाखै। दिनै प्रभिन्सियेलाइज स्कुलफोरावबो साफा सानै मास्टारजोंनो दिनै मोनबा क्लासखौ सामलायनांगौ जादों। गोबां स्टुडेन्टफोर दङ। बेफोरनि रेसिय' हिसाबै फोरोंगिरि थिसननांगौमोन, बिनि खुनु मोनसे बेब'स्था लानाय जायाखै। सोलोंथाइ बिथिङाव बिथांमोना खुनु गुरुत्थ' होआखै। गामि ओनसोलाव जोङो नुनो मोन्दों लाइब्रेरि दं, क्लाब दं। बिनि दारै जोंनि लाइमोनफोरनि जिथु माबा केलिबार, बेखौ जौगाहोनो थाखाय दिनैहाय खामानि मावनांगौमोन। गेलेनायावनो बुं, दिनैहाय कालसारेलि बुं, बा माखासे समाजारि बिथिं, बेफोराव बिथांमोनहा जौगानायनि खुनु मोनसे खामानि मावाखै। खुनु मोनसे आसनि लानानै दिनैहाय रायजोफोरनो सुबिदाखौ होनो हायाखै। आरो लोगोसे जों नुनो मोनबाय आबादथिलियाव जेरैबायदि खामानि मावनांगौमोन, दिनैहाय आबादथिलिनि बेलायावहाय बिथांमोना फुराफुरि नेग्लेक्ट खालामना दोनदों। जोंनि मानास सेरफां हिसाबै लेबुनि प्रडाक्सन जायो, बेवहाय थालिरनि प्रडाक्सन जायो, गुबुन गुबुन मैगंफोरनि प्रडाक्सन जायो। दा बेफोरनि थाखाय प्रसेसिंनि माखासे बेब'स्था लानांगौमोन।
आरो फाननायनि बेलायावबो हाथाइनि थाखाय बेबस्था खालामनानै होनांगौमोन, नाथाय बेखौ खालामनानै होनायखौ जों नुनो मोनाखै। बेनि थाखायनो आं बुंदोङो फैगौ जिथु जोंनि बिटिसिनि इलेक्सन, बेवहाय जिहेतु प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएलनि सरकार जानो थांगासिनो दङ। बिथांमोना बे 17 बोसोराव जि खामानिफोरखौ मावनो हायाखै, जोङो बोसोरबानि गेजेरावहाय बिनिख्रुइ बांसिन खामानि मावनानै होगोन होननानै जों रायजोफोरनो प्रतिश्रुति होदों। इउपिपिएलआ बेसेबां बिजाथियाव देरहागोन होनना सोंनायाव बिथाङा 28निफ्राय 33सिमाव देरहागोन होननानै बुङो। दिनैनि बेलायावथ' जों बुंनाय बाथ्रा नङा, दिनै मेडियाफ्राव फोसावदों। थांनाय जिथु 2015 बेवहाय बिपिएफआ बुंनो थाङोब्ला उदालगुरि डिस्ट्रिक्टखौ लानानैसो बिथांमोना सरकारखौ दानो हादोंमोन। दिनै जोङो स्पष्टयै मिथिदों, दाख्लै पेपाराव जों नुनो मोन्दों, बेवहाय खालि बिपिएफआ मोनसे समस्तियावल' देरहानायनि मोनसे चान्स दङ, गासै 9था समस्तिखौ खोमानो थांगासिनो दङ होननानै जों मिथिदों। गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआवथ' बिदिनोसै, बिनिख्रुइ आवगायनिख्रुइ खोब गाज्रिसिन बिथांमोननि पजिशना। चिरां डिस्ट्रिक्टआव जों 7थायाव 7थाबो देरहागोन, लोगोसे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोङो बुंदों दिनैहाय गोबां जायगायाव जों देरहागोन। गासै जोङो 28निफ्राय 33 माने सिट लानानै देग्लाय इउपिपिएलनि सरकारखौ दागोन। जोबनायाव बिथाङा बिटिआरनि मानसिफोरखौ इउपिपिएलआव खौसे जाफैनो खावलायो। आं बेखौल' खावलायदों दिनैहाय रायजो राजाफ्रा मानास सेरफाङावहाय इउपिपिएलनि केन्डिडेट आं सुरेश दैमारिनो जुदि भट होनानै देरहाहोयोब्ला आं रायजो राजाफोरनि खामानि मावनो मोनसे खाबु मोनगोन, बेखौ गंग्लाय खावलायदों। लोगोसे बे ओनसोलनि जेसेबां समस्या, बे समस्याफोरजों थाफानानै आङो रायजोफोरजों थाफानानैनो बे समस्याफोरखौ सुफुंनायनि थाखाय खामानि मावलांगोन, बेखौ आङो रायजो राजाफोरनो प्रतिश्रुति होदों। आरो आंनो ट्रेक्टरनि सावगारियाव बिपुल भटआव माने देरहाहोनो थाखाय आङो रायजो राजाफोरखौ गंग्लाय खावलायदों। दिनैनि मिथिनो गोनां बाथ्राया एसेनोसै। गोजोन्थों।